लोगोसे बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बायदिसिना बेफार फालांगि खालामनाय बेवहाय जिखिनि मानसिफोर फैगोन बिथांमोननि थाखाय हटेल होनाय गोबां रोखोमनि खामानि बेवहाय साइड बाय साइड मानसिफ्रा मोनगोन आरो लोगोसे जायफोरा एलिजिबल स्किल बिथांमोना बेवहाय साख्रि बाख्रि मोननो हागोन। दिनै चिरां डिस्ट्रिक्टनि कामानदाङायाव दिनै नैबे HPCL नि 550 करोड़नि मोनसे गिदिरथार इन्डास्ट्रि बेवहाय गायसननाय जादों। बेवहाय थाव आरो लुब्रिकेन्ट होनना बुङो, बेजों लोगोसे LPG गेस बेवहाय बटलिं खालामनाय जागोन ट्रेनजों फैनानै बेनिफ्राय ट्राकजों गुबुन गुबुन डिपुआव थांगोन। दा बे इन्डास्ट्रिखौ गोबां बोसोरनि उनाव जोङो मोननो हादों। जोंनियाव मोननैल' इन्डास्ट्रि दङमोन गोबां बोसोर सिगाङावनो गायसनजानाय Hpcl आरो NTPC। दा गोदानै बिटिआर ओनसोलाव गोजोन थासारि फैनायनि उनाव जोङो बे कामानदाङायाव बे गिदिरथार इन्डास्ट्रिखौ मोननो हादों। बेजों जोंनि रांखान्थि जौगानायाव जथेस्थ' हेल्प जागोन होननानै आं मिजिंथिदों आरो खाथि खालानि ओनसोला डेभेलप जागोन। लोगोसे बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बायदिसिना बेफार फालांगि खालामनाय बेवहाय जिखिनि मानसिफोर फैगोन बिथांमोननि थाखाय हटेल होनाय गोबां रोखोमनि खामानि बेवहाय साइड बाय साइड मानसिफ्रा मोनगोन आरो लोगोसे जायफोरा एलिजिबल स्किल बिथांमोना बेवहाय साख्रि बाख्रि मोननो हागोन। दा बेबायदि गोबां सुबिदाया बेवहाय लासै लासैनो फैगोन। दा बेनि थाखायनो आङो भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथां, हम मिनिस्टार अमित शाह बिथां, आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांजों लोगोसे HPCL आरो पेट्रलियाम मिनिस्टार रमेश चौधरी बिथांनो आङो रोजा रोजा साबायखर बावो आरो बिनि उनाव गोबां इन्डास्ट्रि जोंनियाव फैबावगोन। जि मोनसे जोंहा BRPL दङमोन बेबो 2.7 मिलियननिफ्राय 5 मिलियन सिम बियो माने थाव बरननो हानाय केपासिटिसिम बेखौ जौगाहोनो नागिरदों। बेवहायबो जोंहा गोबां लाब जागोन आरो बेजों लोगोसे भारत पेट्रलियामनिबो आरोबाव मोनसे बेबायदिनो डिपो गायसननो थाखाय प्रप'जेल फैगासिनो दङ। दा बेखौबो जोङो बबेबा मोनसे जायगायाव गायसनगोन अब्लासो जोंनि ओनसोलनि जौगानाया एसे स्पिड आप जागोन। बेयो अलरेडि 300 बिगानि बांसिन हा जों होनाय जाबाय। बिथांमोननो 1000 बिगा दङ, बिनि सायाव माखासे सार्भे खालामबाय थानाय जादों आरो सार्भेया जोबनाय लोगो लोगो बे गासैबो हाखौ बिथांमोननो जोङो होगोन आरो अब्लानो बियो एक्सपानसन जागोन आरो रोजा रोजा सुबुङा बेवहाय खामानि मोनगोन, साख्रि बाख्रि मोनगोन, बे सुबिदाफ्रा फैगोन। नाथाय जोङो HPCL जोंबो मोनसे MOU साइन खालामनो थाखाय रेडि खालामदों। मानोना बे ओनसोलनि बायदिसिना जौगानायाव जाहाथे बिथांमोना खामानि मावो बेनि थाखाय आरो IOCL जोंबो माखासे जोङो MOU साइन खालामनो थाखाय आवगायलांगासिनो दं।